हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनानै लाग्रा थाबाय आरो ओमफ्राय नै दिनै लोगोफोर फुंनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय लोगोफोर ओमफ्राय नै दिनै खला साफ्रि खथेजों सावनायजों लोगोसे नोंथांमोनखौ फ्राय बरायहरनाय थाबाय आरो लोगोफोरना ओमफ्राय नोंथांमोना साननो नाङा आरो मिनि नाङा खला साफ्रियानो बिदि खथे नामा आरो होननानै ओमफ्राय नै लोगोफोर माने मैयानि अन आग्लायनायसोमोन लोगोफोर ओमफ्राय बेखौनो माने एवसाबदों आरो जानो होननानै फुङावनो लाल साहाजों खला साफ्रिजों लोंनोसै मानो होनबाथाय गाइखेर गैया लोगोफोर फुङाव माने लायस्लाबनो हाया आरो ओमफ्राय एवफेरा नालाय बेफोरखौबो रोंलायलाङा खथे जाबायबो थानाय जाया नालाय बानायनायबो जाया ओंखायनो खथे मोजां रोंलायलाङा नै अब्लाबो गोथाव जादों अब्लाबो दिनै माने लोगोफोर बिराद जायब्रेंब्रेङैनो आङो भिडिअखौ माबा ब्लगखौ खालामजेनबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ओंख्रि संनो नागिरदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं दिनै माने अमा बेदरजों लेस्रि एवगोन आरो लोगोफोर मानो होनबाथाय आङो अमा बेदरखौ जायाबाबो अब्लाबो बोरायनि थाखाय बिराद स्पेसियेलि माने संनानै होयो आं लोगोफोर नायलांदो होमबा माबोरै संदो आङो नायदो नै लोगोफोर आंना अमा बेदरजों लेस्रिजों बरिया मोनबाय आरो नै बोरायनि थाखाय स्पेसियेल आरो माने आं जाया नालाय जायाबाबो अब्लाबो बोरायनि बिराद मोजां माने संबाय आं लोगोफोर नै अमा बेदरजों लेस्रिजों आरो सबाय बिमादो लोगोफोर माने सानैल' मानसियानो इखो जाया आरो आं अमा बेदर जाया नालाय ओमफ्राय आंनि थाखाय नै लेस्रि आरो स्पेसियेल लेस्रिजों ओमफ्राय दाउ बयलार संगोन आरो लोगोफोर माने आङो अमा बेदर जाया नालाय आंनि थाखाय दाउ बयलार आरो ओमफ्राय जोंहा माने सानैल' मानसिबाबो बिखो जाया लोगोसेनो फिसालाया आरो दाउ बयलार जायासो बुंबावलायबाय नै लोगोफोर बेखैजाबो जारलासोहाय दिनै माने लोगोफोर आङो ओंख्रि रोसि सङासै आरो ओरैनो सोमजानानै जागोन होननानै माने ना एफ्लेनाय ओमफ्राय लोगोसेनो दाउ बयलार आलु बेनिफ्राय लेस्रि आरो सबाय बिमा लोगोफोर ओमफ्राय दाउ बयलार ओमफ्राय आंथ' अमा बेदर जाखाया नालाय बोरायनि थाखाय माने अमा बेदर आरो सोमनानैनो गुसु जाबाय लोगोफोर बोथोराबो गरम ना साननैसोआ ओमफ्राय आलुखौबो गथा होखादोंमोन आं लोगोफोर आं होनबा जाग्रोना लानोसै बिराद ओंखाम उखैनाय मोनदों ओमफ्राय बोरायबो गैया लोगोफोर बोराया माने बेलेगाव थांदो दहायनो खोन्थाखादों नालाय दे होनबा जाबाय थानोसै होनबा दिनै माने लोगोफोर जों गामियावहाय माने गावराजा फुजा होयो आरो लोगोफोर गारजा फुजाबो होनो आरो ओमफ्राय माने लोगोफोर जोंहा बोराया थांदों आरो ओमफ्राय आं थाङाखिसै हिनजावफोरा थांनो मोना लोगोफोर बेयावहाय गावराजा फुजायावहाय ओमफ्राय माने गंगा फुजायावसो थांनो मोनो आरो लोगोफोर ओमफ्राय गंगा फुजायावबो आंहा मोनसे बेस्थ' जानानै थांनो मोनदिया आरो लोगोफोर ओमफ्राय माने बोरायखौहाय आङो भिडिअ लानानै फैयो होननानै बुंदों ओमफ्राय नोंथांमोननो भिडिअखौ माने आङो देखायना होगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोंनि बे गामियाव बोरैहाय माने फुजा होयो बोरैहाय मायो नेम खान्थिफोरा एसे बेलेग जायोना लोगोफोर ओमफ्राय बांसिन माने गामियावनो आरो गामिफोराव माने बयबो माने गामि गावराजा फुजायानो होखायो बेनिफ्राय बयबोथ' मिथिखागौ ना गावराजा फुजाखौ रायजोनि फुजाखौ लोगोफोर ओमफ्राय जोंनिया माने नै दा बैसागोनि लास्टावनो होयो आरो लोगोफोर ओमफ्राय खायफा जेठ मासावबो होयो माने होनायजोंसो बाथ्रा नालाय ओमफ्राय जोंनिया माने बिबारसो जाबाय नालाय बोलि नंला लोगोफोर जोंनिया बिबारसो ओमफ्राय बिबारनि नेमैनो माने फुजाखौ होलाङो आरो लोगोफोर ओमफ्रायो माबोरै होलाङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय बिबारानो ना सिन्था माने बोराया थांदोंमोन आरो बेनिफ्राय भिडिअखौ बोरायखौनो लानानै फैनो होदो आं आरो गथायजों गंगा फुजाफोरावबो आं थांफानो मोनासै गंगा फुजायाव माने हिनजावफोर थांनांगौ आरो हिसाबाव ओमफ्राय दा आंहा बेफोराव ओंखारनोनो सोलाबथ'आ आरो बेस्थ' दासान्दि माने बाबुआबो बारा देराखै नालाय लोगोफोर ओमफ्राय नायलांबानो जाबाय ससे दौरिया सिबजासिम माइनाव फुजा होयो माइनाव फुजा
उदियागुरि रायजोआ नों आफानि अननाय बोर मोनगोन साननानै नैबे नों आफानिनो फोरबो खुंनायजों लोगोसे नैबे नों आफानिनो सोरजिनाय आफा कुबेर बोराय कुबेर बुरैनि मुङाव नैबे थाखानाय गोथार मन्दिराव नैबे लिरस्रां मुस्रां खालामनानै आलारि फोजोंनानै सनानि लाइजौ फाथालियाव गय जरा फाथै जरा होनानै गोदै गोबाब फिथाइ सामथाइ गुरुमान गुरु दाननानै रक्त बिबार बावनानै आरो नों आफान सोरजिनाय नैबे देब देबीनि मुङाव लाइजाम लाइ फाथालि गांसे गांसे बनानै गय खिलि फाथै खिलि फगलारु फियालारु होनानै गोदै गोबाब फिथाइ सामथाइ गुरुमान गुरु दाननानै गोरबो बिबार धुप धुना सावनानै आफा कुबेर बोराय कुबेर बुरैनि मुङाव बावबाय जय आफा कुबेर बोरायनि हाबाफोराव थांगोन नङा होमबा रान होनो हागोन मानसिखौ ओइ गाला इगोन गालानि उदालगुरि गासै रायजो राजाफोरनि गासैबो लोमजानाय साजानाय बिपद आफोद बेफोरखौ बाखोना खालामगोन बुंनाय जायो जे जों गावनि उदालगुरिनि जिमान आइजोफोर दङ गंगा फुजायाव गासैबो थांनांगौ दैमायाव गासै सेंग्राफोर जानानै बे बिदि जानानै ओंखायनो सिगाङाव बे आफा गसाइनि मुङाव जों दिनै बैसागो बोथोर गोदानखौ लानानै दिनै नोंनि बे गोथार मन्दपाव सिगां अन गुन्दै सारना जोंखौ आलारि फोजोंदों सनानि लाइजौ होनानै जों गय जरा फाथै जरा होनानै हनुमान गुरुदान बिबार धुप धुना सावनानै दिनै नोंनि मुङाव फोरबो फालिदों दिनै जों बे आफा गावरानि बे गोथार थाननिफ्राय नोंखौ जों दिनै ओरैनो दामनाय देयै नङाब्लाबो गराय मासे गरायजों सेरजानि देंखो बोनानै नोंखौ जोंनि बे सारियालियाव गामि हिफारि दोनहैगोन जेरै बे आफा गावराजानिफ्राय सेरजानि देंखो बोनानै नोंखौ जेरै लाना थांगोन ओरैनो थांना थाहैनांगोन गामसा थालांबाबो माबाना गायदां नायनाय सेंसना खारदाबो सेंसना गराय जायालै गराय जायालै लोगोफोर आंथ' हाबा जानाया दिनैयो 12 बोसोरसो जाबाय अब्लाबो माने रायजोनि फुजानि सोमोन्दै जेबो मिथिया आङो लोगोफोर माने थांनायबो जादिया ओमफ्राय आरो हिन्जावफोरा माबा जोंबायदि बैसोनिया थांखायाबो लोगोफोर फुजा होनायाव माने इसे बैसो जानायफोरा थाङो आरो सोलाबनाया ओमफ्राय दा माबोरै होयो माबोरै मायो ओमफ्राय नै बोरायनावसो एसे सोंना लानांसिगोन आरो ओमफ्रायो बोराय बै न' ओरै साफा खानाय मेरायलायनाय बायदिया मा फुजा बियो खानाय मेरायलायनाय बायदिया गणेश फुजा होनो गणेश फुजा होनो ओमफ्राय बेयावनो बिश्वहरि दङ आरो लारि ना ओमफ्राय माइनावनिबो दङ रायजो राजानि माइनावनि दङ बेनिफ्राय आरो ओइ न' फिसा खालामनाया माबा
ओरै न' दङ फिसा न' बानायनाया? फिसाया माइनावनि औ माइनावनि ओमफ्राय इनि आगोलाव जि धुनिया नुदों मन्दिरखौ भिडिअआव बेयाव फार्स्टआवनो कुबिरनि आरो एक्सट्रा कुबिरनि आरो माइनावनिया बेलेग कुबिरनि आगोलाव कुबिर माने बे अ बारियाव थाग्रा बारियाव बिदिनो थाग्रा मोदायनि जाहैबाय बे मोनसेया जायखिजाया गामिनि थाखाय कुबिर मोदायनि थाखाय होयो औ कुबिर आगोलाव थारमाने गोदो थारमाने फारौखौ बिखाखौ दिहुनलायनानै फुजा होयोमोन गोदो आइया गोदो बोलिमोन नालाय बोलिमोन ओमफ्राय दा मा खालामो बिबार गोजा होनानै ओमफ्राय फारौ राय होयो फारौखौ आगाराव जरासे गोसोम बेनिफ्राय माइनावआवबो फारौ होयो नोंहा टटेलि खै जरा फारौ नांगौ दा रायजोनि फुजायाव दा टटेलिथ' आं इसेबां मिथिया थेवबो बुहुत बुरजा नांगौ जाथाखौथ' लास्ट जोबथारनाय गामियावसो सुयोना माबायावसो जोबथारनाय ओइ जों मेदामनियाव सारियालि दङ सालबारि थांनाय सारियालियाव थुयो थारमाने बेयाव सेंग्राफोरा लाना थांगोन खारगोन गराय दाब्रायगोन ओमफ्राय दाब्रायनानै इयाव रायसंनानै इनिफ्राय खालांनानै इयाव थुनांगौ गोजानानो जासाबो लोगोफोर बिराद गोजान जायो जायखिजाया प्रसाद होलांसै इयाव फुजा होनानै दाथ' नै र'नां दाथ' लोगोफोर जोंनि फुजा होनाया गावराजा फुजाया जाहैबाय जोंहा थानाय न'नि ओइ खाथियावनो आरो लोगोफोरनि खाथियावनो ओमफ्राय जाथा थुनाय जायगाया एकदमबारे गोजानथार आरो ओमफ्राय इनिफ्राय माने गराय दाब्रायलांनांगौ माने थालिर बिलाइ गाननानै जि बायसा बुजानांगौ आरो सासे बुग्रा थारमाने जाय खारनो हाया इयो बुजानानैनो जि हय जायो थारमाने जि स्पिडआव खारनांगौ आरो ना गराय जाग्राया बिदि आरो ना बुजानानै जि हय जायो नों खारनो हाबासो हाबाय आरो माने लोगोफोर बे फुजाखौहाय माने गामियाव जेबो गाज्रि बारहावा दा हाबफैथों गामिनि थासारिया मोजां जाथों ओरै होननासो होनाय जायो आरो लोगोफोर ओंखायनो बिराद मोजाङै माने जोंनि गामियावहाय माने फुजाखौ खुंलाङो आरो लोगोफोर ओमफ्रायो दैमायाव गंगा फुजा हैनायखौ नों भिडिअ लानो मोनासै आङो खायसे एसे बेखायदाखानि थाखाय लानाय जायासै ओमफ्राय माने गोजानबो जायो नालाय गोजानबो जायो दैमायाव होयो होयो नाव बानायो इयावनो बानायना लांखानानै माने दैमायाव बेसे गोजान जायो नालाय नाव बानायो नाव ओमफ्राय हांसो हगारो ओमफ्राय नाव बानायो बिराद मोजां नावखौ साजायो सनानि नाव थालिरनि बानायो ओमफ्राय बिराद मोजां बानायो आरो बेनिफ्राय बेनि उनाव मासे लामायाव बोरमा हगारो ओमफ्राय दा हरावबो दङ हरावबो जागोन हराव आरो लामा गाथेनाय लामा गाथेनाय बिदि बुङो आरो बेखिनियानोमोन आरो लोगोफोर ओमफ्राय बाय बाय होनहरदो बोराय लोगोफोरखौ हेलौ बाय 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 दिनैसो माने नै आंहानि बोराया माने आंहानि माबायाव नुजादो आरो रोखायो माने चेनेलावहाय बाय बाय बेखिनियानोमोन लोगोफोर